माने इउपिपिआनो गावजों गावनो थिग गैखालाबा गतिके इउपिपि पार्टियाव थानायाबो माने जुक्ति जानाय नंला गतिके जोंबो बेलेग बेलेग पार्टियाव थांनोसै बेबायदि मोनसे गावसा गावस्रि मोनसे परिबेस फैदों आरो माने गुरुबासा ओनसोलाव आरो बे गामियावनो खोनानो मोननायखाय जे जोङो बिपिएफ नङाबा बिजेपिआव बे गामिनिफ्रायनो 15-20 गरसा जों थांसिगोन दोलोनि माखासे माने लेथें फेथें माने सेरखाय बेरखाय जानाय जेनाखि थासारि बै थासारिफ्रा दिनैहाय सोराङाव नुजाफैदों रायजोफोर सानफा एफा माने रेल दाब्बाया सोलायनाय बायदि होननाय बायदि आरो इउपिपिएल दोलोआव ओरैबायदि मोनसे भाइरास फैबाय रायजो राजाफोर माने बे भाइरासनिफ्राय माने रैखा मोननांगौआ माने बिराद मुस्किल आरो बेनिखायनो दिनै इउपिपिएल दोलोआ माने फाइनालि जोबस्रांनो थांगासिनो दं दा दिनैनि दिनाव बिथांमोननि दोलोआव जाय भाइरासआ हाबदों बे भाइरासआनो दिनै खिन्थायो माने जोबस्रांनायनि मोनसे माने इसाराखौ आरो दिनै बिथांमोनहा गाव गावजों मोनसा मोनलायदों बोराबलायदों जाय बोराबनाया माने सुद्राय जाया ओरैबायदि अबस्थाखौ नुहुरदों आरो दा बैफोरखौ नुयोब्ला जोङो दिनैनि दिनाव नुयो माने फैगोन जेनाखि इलेक्सन बे इलेक्सननि सिगांनो बे दोलोआ माने लास्टिं होनाय नंला बायदि जों नुहुरदों रायजो राजाफोर इउपिपिएलआव दिनैसिमबो सासे सानै ओरैबायदि नेताफोर दङ आरो माने बेल'थारसै होनजायो आरो माने बिपिएफ दोलोआ थानाय नंला माने ओरैबायदि बायदिसिना बाथ्रा बुङो आरो बिथांमोना दा दिनै फाइनालि सोरनि दोलोआदि जोबस्रांनो थांगासिनो दं आरो सोरनि दोलोआदि दिनै सानफा एफा खारगासिनो दं नङा होमब्ला बेखौ बिथांमोना नोजोर दंना गैया आरो बिथांमोननि सायाव थाहैबाय आरो जिखुनु नङा होमब्ला दिनै सासे चेयारमेन बायदिया खारनांगौब्ला बबे दोलोआ थाबावनांगौ दिनै सासे चेयारमेना जुदि ज्राव ज्राव बखिनांगौब्ला गावनि दोलोखौ दा मा जानांगौ बै दोलोआ रायजो राजाफोर नङा होमब्ला दा दिनै बिनि थाखायनो दिनै बिथांमोना जेखि माने बाथ्रा बुङा मानो दिनै बिपिएफखौ माबा मोनसे गाज्रि रावजों एटाक खालामबाबो बिथांमोना लाब गैया दा बिथांमोना गाव गावनि जेनाखि दुरबलथा गाव गावनि लोरबां जेनाखि थासारि बै थासारिखौ दिनै दोलोआव थानाय बिथांमोनानो दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायगासिनो दं सिरि मोनदों दिनै रायजो राजाफ्रा आइ आफाफ्रा जाय बिथांमोनहा जाय रायजो राजा आइ आफाफोरा जाथिनि फारसे साननो रोंदों जाथिनि सेन्टिमेन्ट गोनां आइ आफा बिदा फंबायफोर आरो बिटिसिखौ नोजोर होनानै एबा बिटिसिखौ जोबस्रांनायनिफ्राय रैखा खालामनो थाखाय दिनै गोबां रायजो राजा आइ आफा बिब' बिनानाव बिदा फंबायफ्रा दिनै सिरि मोनदों जायनि थाखाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारखौ मदद होनो थाखाय सरकाराव लाबोनो थाखाय गोजोन थासारि आरो गोबां माने जेव जेव डेभेलप खालामनो थाखाय दिनै हाग्रामा महिलारी सारखौ दिनै रायजो राजाफ्रा मदद होनो हानजा हानजा ओंखारबोगासिनो दं लोब लोब सानफा एफा नङा होमब्ला दा दिनै बिदिब्ला सिन्था खालामदो रायजोफोर दिनै इउपिपिएल दोलो गिलु फालु मोजां मोजां बाथ्रा बुङो नाथाय दिनै बिथांमोना फाइनालि रायजो राजाफोरनि मा मावखो जों बेखौ सिन्था खालामबानो नुयो आरो दा बिनिखायनो इउपिपिएलआव थाग्रा माखासे गोनो गोथो जानाय बिदा फंबाय आइ आफा बिथांमोनखौ खावलायनाय जायो आरो जाय बिथांमोना हारिनि जाथिनि सेन्टिमेन्ट दं बै बिथांमोना माने दानिफ्रायनो सम गोनाङाव खारखानाया मोजांसै आरो नङाब्ला एसे उनावब्ला माने एसे जारला जायो लरग' थरग' जायो माने नायसनजाया जायो आरो दा बिनिखायनो नोंथांमोना सम थानायावनो हुलुस्थुर होखादो बे प्रमद बर' दैदेननाय सरकाराव जेबो गैया माने थगायनाय सरकार बे सरकारा दिनै जायनि थाखाय बिथांमोना मोजां मोजां बिराद गिदिर बिटिआर सान्थि सुक्ति एग्रिमेन्ट होनदों दिनै रायजो राजाफ्रा बे बिराद गिदिर बिटिआर सान्थि सुक्तिनि माने जेनाखि एन्सार माने बै कुइसननि एन्सारखौ नोंथांमोना नुबाय दा रायजो राजाफोर माबायदि बे बिटिआर सान्थि सुक्तिया दिनै रायजो राजाफोरनि थाखाय मा मावखो गरिब गुन्द्राफोरनि थाखाय मा मावखो सुइजारलेण्डआबो बिराद गिदिर गिदिर जिनिस लाबोनो नागिरदोंमोन बेबो गैया आरो नैबे फैगोन माखासे समनि गेजेरावनो माने बै दोलोनि बिराद गिदिर गिदिर दैदेनगिरिफ्रा माने खारनानै बिपिएफ दोलोआव फैगासिनो दं माने एसे समनि उनाव नोंथांमोना खोनागोन माने मा होनो बिदिखौ आपडेटखौ नोंथांमोना जमबाय था आरो दिनै राजु नार्जारि बिथां दिनै गोनो गोथो जादों नङा होमब्ला दिनै बिथाङाबो खारनायनि मोनसे सम फैगोन आरो दा बेखौबो नेबाय थाबानो जाबाय रायजोफोर दा जोबनायाव मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों आङो थांनाय माखासे समाव जाय बिथांमोना इउपिपिएल दोलोनि जानानै
माने बिराद माने एक्सनाव बाहायजादोंमोन नङा होमब्ला एक्सनाव बाहायजानायनि गेजेरजों दिनै बिथांमोना गोबां माने गाज्रि खामानि मावनायजों एबा खामानि मावनायनि गेजेरजों बिथांमोना माने गोबां केसाव गोग्लैनो गोनां जादोंमोन बै इउपिपिएलनि दुगामारा माखासे गुन्दागिरि बिथांमोना आरो दा दिनै फैनानै दा बिथांमोननि जेनाखि गुन्दागिरिफोरनि जेनाखि स्टेज नङा होमबा स्टेज माने जों मा होनांगोन बेखौ माने फिउचार होनांगोन आरो दा बै बिथांमोननि फिउचारा दिनै मा जानानै दं दा बेखौ नोंथांमोना नैबे भिडिअ'आव एसे नायलां अब्लानो बुजिगोन आरो बे भिडिअ'खौ नायनानै जुदि नोंथांमोना दादागिरि गुन्दागिरि खालामबावनोबा खालामबाव दा दिनै जाय बिथांमोना दिनैनि दिनाव केसजों गोग्लैसोनानै दं जाय बिथांमोना दिनै दाउ अमा फाननानै जेनेबा केस गेलेनांदों बै प्रमद बुन्दु बिथांखौ हेफाजाब होनायाव दा दिनैनि दिनाव मा अबस्था जानानै दं दिनै जाय बिथांमोना केस जानानै दं बेखौ दिनै प्रमद बुन्दु बिथां एबा सरकाराव थानाय बिथांमोना नोंसोरखौ दिनै मदद होआखै आरो दिनै नोंथांमोना गुन्दागिरि दादागिरि खालामबावगोन फाइनालि आरो बेबायदिनो केस जाफबजोबनानै माने नोंथांमोना जाय दैदेनगिरि बिथांमोनखौ सापर्ट होदोंमोन लास्ट पर्यन्त गावसो गाव माने मा जागोन सिलिंखार जागोन आरो खुन उन्नति मोननाय नङा दा दिनै नोंथांमोना प्रमद बुन्दु बिथांनि सरकारखौ लाबोनो थाखाय बै समाव गोबां गाज्रि खामानि मावदों सोरखौबा एटाक खालामदों सोरखौबा बुदों नङा होमब्ला दा फाइनालि दाया सोरनि जाखो नोंथांमोननिसो लरग' जादोंना जायाखै दा नोंथांमोना बै समखौ लुगैबावोब्ला आरो फैगोन समावबो बेफोरबायदिनो गुन्दागिरि दादागिरि माने खालामबानो जाबाय शिक्षा मोननोब्ला दा दिनैनि दिनाव इउपिपिएलआव थाग्रा सापर्टार बिथांमोना नैबे भिडिअ'खौ मोजां नायलांबानो जाबाय अब्लानो बुजिगोन आरो माने दादागिरि खालामजाबावगोन ना खालामजाबावा नैबे फैगोन इलेक्सनाव दा नायलांबानो जाबाय लोगोफोर थेंक इउ जा बिथांमोना पार्टिनि जानानै केस जाबोबाय बा केस जानांबाय बिथांमोननि केसखौ दिनै जोंनि पार्टियानो जा बा सोरबा EMGMआनो जा दिनैसिमबो बिथांमोननि केसखौ मानि थाखाय बेबस्था लानाय जायाखैसै बा मानि थाखाय बिथांमोननि केसनि बागै जेबो सावरायनाय जायाखैसै बिथांमोननि केसा दा पार्सनेलि जानानै थाहैबाय बिथांमोना दिनै बै केसनि थाखाय बिथांमोना दाउ अमा फाननानै मोसौ बोरमा फाननानै बिथांमोना दिनै निजिनि केसाव माने निजिनि केसखौ माने हाजिर जाहैनो गोनां जादों दा दिनै बेफोरो मानो बिदि जानो मोनखो बड'फानि मुं लाना बिसायख'थिजों गेलेया सैथो थगायनायजों रावनावबो जों बहर गैया बड'फानि मुं लाना बिसायख'थिजों गेलेया सैथो थगायनायजों रावनावबो जों बहर गैया जों बिया जों थगाया जों सैथोखा जों जेनफेराखै जों जेना जोंजों रावबो जुजिनो हाया जों रावनिबो गेजेन नङा रोजा रोजा मुंख्लंफोरनि जिउजों सोरजि जानाय रोजा रोजा बर' बिमाफोरनि मोदै गनाय रोजा रोजा मुंख्लंफोरनि जिउजों सोरजि जानाय रोजा